ADC constituency uparaw meeting जों खालायखा अराव जों टिप्रा मथा by INPT jointly जों सब जागानो गोरोङै जों खालायो এবং जे जागा जों खालायमानि आरनि जत ग्रुप ऑफ पीपल दङ ब्राव जतनो खा बाक्संखा जों आसा खालायो जों करमसरा निश्चय दिनै टिप्रा INPT नि कैंडिडेट जों अराव पाइनाय এবং জনসাধারণবো গাওনি বাখা তুলুক একটা লাইট একটা পহর जों मोनहायते नुखा जों सत्य काहामते कबैतै जों प्रचार खालायो संविधाननि yang जों साया 6 शेड्यूल जे संविधान दंमानि आबो बिसिङाव जे दिनै शेड्यूल ट्राइबनि बागै जे आइन दंमानि जे फेसिलिटिस दंमानि जे फान्ड दंमानि जे फान्डिं दंमानि जे दिनै उक जानाय न बुक जानाय रग ताई डेली लेबर अंनाय रग ब्राउनि बागै अनेक फेसिलिटिस दङ 6 शेड्यूल प्रोविजन ओ प्रोविजन हयतेन जों एडिसिओ जनसाधारणनि आशीर्वाद बाय जों सुजुग मांखलाय सालायनाय पारा पारा जों हाबै ब्राउ तामनाय ताममु जों अबतेरक जों सोंलायै काउन्सिल अबतेरक आइन जों चर्चा खालाय पास खालायनानै जों अबनतिनि नम्बर 1 प्रायोरिटी एवं महाराजानि जे मुचुंमनि बिनि जे इमां जों थानसावनानै आ थानसानि मीनिंग द ग्रेटर त्रिपुरानि स्ट्राक्चार बबुतै अंनाय अबतेरक जों सालायै क्लुक खाय एप्लिकेशन बिनि एप्लाइ खालायनानै रक जों लामार तुमनाय एवं जों जदि अबतेरक सत्ततै सिनि खाम खालाय सिनि लाख लाख जे यां तंनाय रक ब्राउनबो जों बुजक सिनाय जों सेमिनार खालायनाय ट्रेनिंग खालायनाय विभिन्न लामाते जों अर्गानाइज खालायो बयनि बाखावो अब फोरोंनानै एवं रियल मीनिंग न सिरियानि जोंनि दायित्व जों खालायनाय एवं काउन्सिल तो बिसुक जरा ओ काउन्सिल बिनि पावर दं 6 शेड्यूल प्रोविजन अब जों 100% इम्प्लिमेंटेशन अंथुं अब मुचुङो बयनि बायताबक जों व्यक्तिगत अनि बयस बां खातिनि बांफुनो तब उनाराव हायते चराय हायतेन तब गुरिलाय तंमामले अनि बाखावो एकटा इंटरेस्ट एक डिजायर अब हाबी तंगो तिनी 55-56 इयर्स आंदोलन खाई पुनो ओ चेंग मानी हाइते न बखा तंको गुरिलाई तंको असंनो मरावनि जे मीडिया तै मराव धातो वो मीनिंगफुली अब ब्रॉडकास्ट संथुं बयबो परेव सिथुं बयनि बखाबो ओ माने हाबथुं अब मुसुङै अनि कपायका टिप्रा INPT long live ni oro belekeno khapang sarangjak yang kisa phungu tesa chini borom gonang okra bikerangkho chini Tipra INPT ni alliance partner ni president plus जों अजागा बेलेखेनो तंथकमानि हांकै बनतुयै बिनि लगियो जों रुपथारै गामि गामियो जे जागा थांगो जों अमसुके रेसपन्स मानै दङ जे पाब्लिक रक ताबुकtai सिलिया हनै आसुगुइ तंलिया बेबाग न सिजाखा बेबाग न साइमानखा चिनि बुबाग्रानि जे थानचा नायमानि ताइ चिनि बरम गनां अक्रा INPT नि प्रेसिडेन्ट बरम गनां अक्रा ताइ अजागानि 4 नं करमसरा एडिसि कन्स्टिट्युएन्सि नि कैंडिडेट बनमानै जों जागा जागावनो थाङै सोङै नायो गामिनि बररनो सोङै नायो बुरा चराय अक्रा बेबागनो सोङै नायखा जे करमसरा कन्स्टिट्युएन्सिव नरक बरम गनां बिकेरांखल सारनो मानै नरक बाहायमा दं के जत्तनि बुखुगोनो खनाव जे जों अबहाय चबा खलाय फैनाय दफानि बागै सेक्रिफाइस खलाय फैनाय अबहाय कैंडिडेट न जों माने जों कपाल काहाम अककमंग न सामानि खनाव तामुखै बिनि थानि तामु माननाय तामु माया केबो आबना आसाया गोबांमा बरको इलेक्शन नि जरावो उन्दिनाय वागरनि तगरिनाय नगरिनाय नि थकेवै राजनीति खलाय दङ फिया चिनि अक्रा चिनि कैंडिडेट केबनो अबहाय कग्रियाखो तामुंके बक कग्रिमानि हिंका अबसे दफानि बागै आं मानसा जरा तै खलायनाय आ कगबायनो बररक जत्तनो खुशी जत्तनो तंथलायजाक जत्तनो साकसाकनो बायगकना निवान सुकजाक रिनाय बररक आसक कग्रि उइरिनानि नांगिया आंगै हिंकाय बिनि अबदान जों जत्तनो साइमानो ओ एडिसि इलेक्शनो बुइ बासानानि बागै फ्रा फ्रा इंलायु राजनीतिनि बागै बुलाय तगलाय इंलायु फिया ओ एडिसि न सानै चबा खै सेगै तुबनायसे चिनि बरम गनां अक्रा बिकेरांखल सार गे बसे ताबु अजागाव साखी इंगै चिनि लगियो तंगो बोलते बिनि लगियो जों तंगो ओंखाय जों गोरोंलायजाक बबाय तै जों पाब्लिक गोरोंगैनो जों सामुं थाङै थांनाय ताय 100% अजागा जों साइमानो जे अ थानचानि
amutui tiprani hoite ke amutui tai INPT ni ngkai korato riuibo bubagrani aro amutiyo riuibo bubagrani aro korato riuibo chini borom gnang bikirangkhol sarni aro amutiyo riuibo chini borom gnang bikirangkhol sarni aro keniyo kaisa engkha abon bagai khapang sranglajak chini hayung gnangi chini tipra sarok o hamjakma o mari chini beskangni salo keplai khai phungnai chungno bubagra tai borong gnang bikirangkholokra thancha khlaina niwo yapri seka chung tipra sarok bo thancha engkha bele bele hamma